मोनसे खोथा सोंनि। औ सोंदो। गारनानैथ' थांनाय नङा नों आंखौ? अह' आं नोंखौ मालाबाबो गारनानै थाङा। आरो मोनसे खोथा सोंनि। गिनाय मोना नामा नों? नों थासान्दियाव आरो नोंखौ लानानै आंहा गिनांगौ गैया। जुदि आं माब्लाबा हरखाबै बे बुहुमनिफ्राय नागारलाङोब्ला? नों मा जादों? मानो बिदि जाथावै खोथा बाथ्राफोरखौ बुंदो? इसोरा जों सानैनि गेजेराव बेबायदि खैफोदखौ दा लाबोथों। आं गावनि जिउखौ लानानैनो ओरैबायदि सानो। संसाराव नोंनि अननायखौनो अरायसम मोनबाय थानो। नाथाय नोंसानि आइ आफायासो नोंखौ आंनो हरगोन हरा सानोब्ला गिखाङो। जेबो गैजों माजों साननानैनो उसाव बादाव उरां फारां जालाबायो। नोंखौ मा होननानै बुंबावनो? मोजां मोननाया धोनि गोरिब गाया। आरो नोंनियाथ' जाथावै जानला मोनजोंला? जानला मोनला साननायानो जोबा मा जागोन नोंजोंबो? सानैनो गावखौनो फाग्ला बादि खालामना लायो। नों मिथिगौ ना? आं दि नोंखौ जिउजों बेसेबां मोननो हास्थायो। आरो नों आंनि जिउआव फैनानै आंनि दुखुखौ सुखु खालामो। आरो आंहा नोंनो होनो थाखाय जेबो गैया, अननायल' दं। आंनो जेबो नाङा नोंनि अननायजोंनो गोजोन, मानोना अननायानो देरसिन। मिमि, थारैनो नों आंजों अरायसम थाबाय थागोन नामा लोगोआव? आरुलाय मा गोदान राव, जालायखो थुद' थान'।